इन्ट्र भिडिअआव जायखौ नोंथांमोना नुदों बे बिथाङा जाहैबाय बनरगाव कन्स्टिट्युएन्सिनि MCLA मानगोनां जुबिराज बसुमतारी सार। बिथाङा बंसिगाव BCDCआव दिनै फैनानै मोनसे बिथरन डिस्ट्रिबिउशन जे दाख्लि जेनेखि नेचारेल कालामिटिस बेजों भुगिनांनाय आइ आफा रायजो राजाफोरनो बास्तबता मोगथां रूपाव बिथाङा माखासे थिं माखासे जाग्रा मुवा गोबां बिभिन्न बेसादफोर राननानै होदों। दा बेखौ इन्ट्र नुनो मोनदों आरो बिथाङा बेखौ लानानै हाग्रामा महिलारी सारनि जानानै बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना दसे उनाव खोनानो मोनगोन। बिनि सिगां सिगां जे दिनै मोनसे खोथाया रोखा, दिनै BPF दोलोआ मावनानै दिन्थियो, हाबा मावनानै देखायो आरो रायजो राजाफ्राबो बेजोंनो गोजोननाय दं। हाग्रामा महिलारी सारजों BPF दोलोजों दिनै BPF दल करके दिखाता है बोल के नहीं। नाथाय UPPL दोलोनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जे सरखारमोन, बिथांनि दैदेननाय जे दोलो, बिथांनि रौनियाफोर बिथांमोना खुगाजोंल'मोन। दिनै BPF सरकार फैनाय लोगो बास्तबता गामि गामि गोबां नेचारेल केलामिटिस मिथिंगायारि खैफोदजों भुगिनांनाय बार अखायानो जा दै बानायानो जा मोननो हादों। गोदोबो नुखादों नोंथांमोना दै बानायाव, नाथाय दाख्लै सरकार दादों दैबाना जाथ'वाखै। आसा दं रायजो राजाफ्रा दिनै जायनि थाखाय बास्तबता मोगथां रूपाव दिनै मोनगासिनो दं दाख्लै बार अखाजों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा। दा बेफोर मोनफा मोनफा नेरसोन जारिमिन मावनानै गालांनाय हाग्रामा महिलारी सारनि। दा बेजों लोगोसे नेक्स्ट भिडिअआव आं बेखौ बांसिन सावरायगोन। नैबे खोथाखौ आं फंनैसो सावरायग्रोदों। रेजिगनेशन लेटारखौ मिडियायाव नुदों। सोर होदों? मानगोनां राकेश ब्रह्म बिथां एक्स EM आरो प्रेजेन्टआव एक्जिस्टिं MCLA। दा बिथाङा मा खारनाव मा बुंदोंमोन, बहाय थांगोन, मा जागोन, मा नागारखो, बे खोथाखौ लानानै नेक्स्ट भिडिअआव सावरायगोन। दिनै बेखौ आं एसे प्रक्लेम माबा खालामनानै हरग्रोबाय नोंथांमोननो एसे फोरमायनानै। दा नेक्स्ट सावरायगोन। बेजों लोगोसे जोंहा मानाव गेदेर जुबिराज बसुमतारी सारा बनरगाव कन्स्टिट्युएन्सिनि MCLA बिथाङा रायजोफोरखौ लानानै BPF दोलोनि जानानै माबादि इयुनाव मावलांनो साखाफारा बेखौ नोंथांमोना नायलांदो। नायलांनानै जोंनो कमेन्ट्स हरबानो जाबाय। अनलांनो नाजागोन आरो जों अनलांनो सेस्था खालामलांगोन आरो फैगौ समावबो जों बेनिफ्राय साबसिन हामसिन जेखि जाथाय जाया, जेखि अघटन जाया, दुर्घटना जाया, जों रायजो राजानि अननायखौ जों होलांबाय थागोन। हागौमानिखौ जों साबसिन बा हामसिन बा सेस्था खालामलांबाय थागोन। बे जाहैबाय जोंनि BPF दोलोनि मानगोनां हाग्रामा सारनि माबा नीति आरो बे साननाय बेनि फिसा आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंलांबाय। थ' बिदिनो बुंनानै आंनि दिनैनि बे फुंबिलिनि जोंनि भिडिअ ब्लग डेभेलपमेन्ट अफिसनिफ्राय नुजाफैनाय बा जोंनि आइ आफा रायजो राजा बा जोंनि टिम जाहाथे दिनैनि बे बिथोरखौ आङो बाहाय बयखौबो बिथोरनि नैबे बोथोराव थिं राननाय माइरं राननाय बे बोथोरखौ लानानै जाहाथे जोंखौ इसोरा आनान गसाया सुख शान्ति दोननो हायो, मोजाङै मोजां जों गायै फुयै जों थांनो हायो। आं बेखिनि बुंनानै दिनैनि बे गोथार फुंबिलिनि समखौ आनान गसायनाव आर'ज खालामनानै आं बाहायनो फैगोन। गोजोन्थों।